हेलो लोगोफोर वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल जसना ब्रह्म क्रिएशन लोगोफोर जोङो पाटनायाव दिनै लास्ट बेरायगोन माने पाटना मिउजियाम जों पाटना मिउजियाम नायनो होननानै थांदोंमोन नाथाय रिपेयारिं खालामगासिनो दंनो बन्द जानानै दं बेनिफ्राय जों दा माबायाव फैबाय साइन्स सेन्टार माने बिगियान केन्द्रआव जों फैबाय बेनिफ्राय मा नोंथांमोननो दिन्थिहरनो हायो आं बेखौ दिन्थिहरनो नाजासिगोन दा जों गोजौआव गाखोलांसै लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर जोंनि आसामनिफ्राय बायहेरानि माबाफ्रा एसे साबसिन आरो नायनो गोबां खोथा मिथिनो मोनो दा जोङो पाटना मिउजियामाव माने इंराजफोरनि माखासे जिरादफोरखौ नुनो मोनो होननायखाय जों थांदोंमोन नाथाय भाग्य गाज्रि जों नुवाखिसै दा जोङो साइन्स सेन्टारावसो नै हाबफैबाय दा नोंथांमोननो आं मा हायो बेखौ दिन्थिलांबाय थानो नाजागोन लोगोफोर नोंथांमोनहा नायलांदो लोगोफोर आं नोंथांमोननो दा दिन्थिगोन जोंनि काहिनि माने मानब जाथिनि काहिनि माने मानसिया माबायदि जोनोम मोनदोंमोन बे बुहुमाव बेखौ आङो नोंथांमोननो एसे दिन्थिग्रोगोन नोंथांमोनहा एसे नायनानै लाग्रोदो लोगोफोर नैबेखौ नायनानै लाग्रो बेखौ नोंथांमोनहा मिथिगौ ना बिथाङा जाबाय साइन्टिस्ट चार्ल्स डार्विन बिथाङा इंलेन्डआव जोनोम मोनदोंमोन आरो बिथांनि बिफायाबो सासे गेदेर साइन्टिस्टमोन बिथाङानो मानसि हारिया बबेयाव माब्ला माबोरै जोनोम जादोंमोन बेखौ रिसार्च खालामनानै बिथाङा सुबुं समाजाव फोसावनानै गालांनो हादों बेनो मोनसे देरहासार हाबा बिथाङा इंलेन्डआव जोनोम मोननाय सासे गेदेमा गिदिर साइन्टिस्टनि फिसालामोन दा बिथाङानो मानसि हारिनि जोनोमनि अनगायैबो बिफां लाइफांफोरनि जोनोमा माब्रै जादोंमोन बेखौबो रिसार्च खालामनानै जोंनि सुबुं समाजाव गेदेर बिहोमा होनानै गालांबाय दा नायदो लोगोफोर नायनाय गिबियाव मानसिया बेबायदि महरनिमोन बेनिफ्राय बेखौ मा बुङोमोन मोख्रानिबो देरसिन माबा मोनसे जन्थु जानो हागौमोन बियो बेनिफ्राय नै बेबायदि महराव गुस्लायलांदों बेनिफ्राय बेहाय बे महराव गुस्लायलांनानै बेनिफ्राय थाङै थाङै नैबे मानसिनि महराव गुस्लायहैदों दा जाय जोंनि महराव दं बर्थमान जाय मानसिनि महर बे मानसिनि महराव गुस्लायलांदों दा बेखौ नोंथांमोनहा एसे मोजाङै नायदो लोगोफोर दिनैनिफ्राय 40 लाख बोसोर सिगांनो मानसिया जोनोम मोनदोंमोन आफ्रिकायाव बै समनि चार्ल्स डार्विन आरो माखासे साइन्टिस्टफोरनि मथेब्ला रिसार्च खालामनानै बिथांमोनहा मिथिनो मोनबाय जे आफ्रिकायावनो गिबिसिन मानसि हारिया जोनोम जादोंमोन बै जायगानि हा सिङाव मोननाय माखासे मानसिनि हारा मुराफोरखौ रिसार्च खालामनानै बिथांमोनहा फोरमान खालामनो हाबाय जे आफ्रिकायावनो गिबिसिन मानसिया जोनोम जादोंमोन आरो थैलांदोंमोन आरो बे जायगायावनो मानसि जिबना गिबिसिन जोनोम मोनदोंमोन बेनिफ्राय साइन्टिस्टफ्रा जोंनो बे प्रिथिबियाव बै खोथाखौ रिसार्च खालामनानै प्रमान होनानै गालांनो हाबाय आरो बेनो मोनसे गिदिर देरहासारनाय मानसि हारिनि बै समनि उजिजेननाय मोख्राफ्रा बेसेबांबा गिदिर गिदिर आखारनिमोन बेनिफ्राय बे मोख्रानिफ्रायनो फैयै फैयै माने आदि मानबाव गुस्लायलांदों बै मोख्राफ्रा दंफां लाइफांनि फिथाइ सामथाइ जानानै थांनानै थायोमोन लोगोफोर गिबिसिन मानसि जाय माने मोख्रानिफ्राय गुस्लायनानै मानसि महराव थांदोंमोन बिसोर जोबोद गोजौ गिदिरमोन बिसोरखौ आदि मानब होननानै बुंनाय जायोमोन आरो बिसोरनि आगानफोरा जोबोद गिदिरमोन बे उजिजेननाय मोख्राफोरनि थांनानै थानायनि गुबै आदारानो जाबाय दंफां लाइफांनि फिथाइ सामथाइ आरो जिब जुनारखौ बिसोरो गावसोरनि आखाइजों बानायनाय गोबौ हाथियारफोरजों बिसोरो बुथारनानै गोथां गोब्रामै जायोमोन बिसोरो
गिबिसिन मानब जाथिया माने थोंब्रै आथिंजों थाबायदोंमोन बेनिफ्राय थोंब्रै आथिंजों थाबायनानै बेनिफ्राय उनाव लासैनो बिसोरो थोंनै आथिंजों थाबायनो सोलोंलांबाय थोंनै आथिंजों थाबायोब्ला थोंनै सिगांनि आथिंजों बिसोरो जानो हागोन बा गथ' बामनो हागोन बेबायदि मोनसे माबाजों बिसोरनि ब्रेना डेभेलप जालांबाय बेनिफ्राय बिसोरो आथिं थोंनैजोंनो थाबायनो सोलोंलांबाय आरो सिगांनि थाइनै आखाइजों जानो बिसोरो सोलोंलांबाय बेनि उनाव बिसोरो आरोबाव थाब गोख्रैथियै सहैनो थाखाय बिसोरो खारनो सोलोंबाय बिसोरनि महरा नैबे रोखोम जायोमोन खानाइ गोलाव दारि हुमा हुमि बेनिफ्राय मोदोमाव जि गाननाय जोमनाय गैयामोन बेनिफ्राय बिसोरो गोख्रैथियै सहैनो थाखाय मुगानि उनाव मुगा बिसोरो खारनोबो सोलोंबाय बिसोरनि खारनाया जाबाय जिब जुनारफोरखौ होसोनोब्ला गोख्रैथियै सहैग्रोनांगौ बेयाव बिसोरो खारनायखौ सोलोंदोंमोन बेनिफ्राय बिसोरो ज' ज'यै माबा मोनसे जुनाद नुयोब्ला बेखौ बिसोरो बेंनानै ज' ज'यै बिसोरो बै जुनादखौ सिखार खालामोमोन आरो बिसोरो गोबौ गोफाद हाथियारजों खुबैयोमोन बिसोरो जि गाननो रोङामोन जेरै एरै थालाबायोमोन गोजांनाय गोलोमनाय बिसोरो बोथोरजों लोगोसे दिनखौ बारहोहरोमोन बिसोरनि गुबै खामानियानो बिदिनो हाग्रा बंग्रा थाबायद्लाबायनानै जिब जुनार सिखार खालामनाय बेनिफ्राय बेबायदि अन्थाइफोरजों खुबैद्लाबायनानै बिसोरो बुथारोमोन बेनिफ्राय बिसोरो गोथाङैनो जायोमोन बेनिफ्राय बिसोरो ज' ज'यै बे माबाखौनो गोथां जिब जुनारफोरखौनो बुथारनानै जानानै थांनानै थायोमोन बेनिफ्राय मुगानि उनाव मुगा सोमोनांथाव बिसोरनि खामानिया जाहैबाय बिसोरो अर दिहुननो रोंबाय बेनिफ्राय बिसोरनि ब्रेना माने माइन्डआ मुगानि उनाव मुगा डेभेलप जाबोगासिनो थादोंमोन बेनिफ्राय बिसोरनि अर दिहुननायनि गुबै ओंथियानो जाहैबाय बिसोर गोजांनायनिफ्राय रैखा मोननाय बेजों लोगोसे बिसोरो जिब जुनारनिफ्राय रैखा मोननाय अरा बिसोरनि थाखाय मोनसे एंगार हायै जिराद जानानै फैबाय मानोना खोमसिनिफ्राय बिसोर रैखा मोनबाय जिब जुनारनिफ्राय रैखा मोनबाय बिसोरो गावसिनि माबा मोनसे आदि भाषाजों बाथ्रा सावरायनो सोलोंबाय बेबायदिनो मुगानि उनाव मुगा बिसोरनि ब्रेना डेभेलप जाबोबाय जिब जुनारनि बिगुरखौ बिसोरो गाननो सोलोंबाय बेनिफ्राय गुसुनिफ्राय रैखा मोननो थाखाय बिसोरो दन्दर सिंफ्राव अर सावनानै सुनानै थानो बिसोर सोलोंबाय बेनिफ्राय बिसोरो जिब जिबिफोरखौबो बिदिनो गोथाङै जायालाबानो दन्दर सिंफ्राव थानानै अर सुनानै माने सावनानै जानो सोलोंबाय बेनिफ्राय बिसोरो गावसिनि गेजेराव मा जादों मा जायाखै बेखौ बिसोरो दन्दर सिङावनो गावसिनि मोनसे आदि भाषाजों बिसोरो सावरायोमोन बेनिफ्राय गोजांनायनिफ्राय बिसोरो अर सुनानै दन्दर सिङाव थानानै बिसोरो रैखा मोनोमोन गिबियाव बिसोरो बेसेबां खैफोद सातजाल्लाजों बिसोरो भुगिनांदोंमोन बेयो मुगानि उनाव मुगा बिसोरनि ब्रेना डेभेलप जाबोनानै बिसोरो जथेस्थ' माने गावसिनि जिउ संसार जानायाव माने साबसिननिफ्राय साबसिन बिसोरो गावसिनि लाइफखौ दाबोनो हादोंमोन गिबियाव बिसोरो गोजांनाय गोलोमनायजों गोबां मानसियानो थैनानैबो थांदोंमोन बेनिफ्राय बिसोरो मुगानि उनाव मुगा बिसोरो ज' थानो रोंबाय जिब जिबि फिसिनानै बिसोरो संसार जानो रोंबाय बेनिफ्राय गामि बायदि मोनसे ज'यै थानो बिसोरो सोलोंबाय बेनिफ्राय संनाय खुरनाय न' आरो
बायदिसिना गावसिनि जानाय आदारखौ माबायदि दिहुननांगौ बेखौ दिहुननानै जानो बिसोरो रोंबाय। बेनिफ्राय बिसोरो गामि बायदिमोन ज'यै बिसोरो थानो सोलोंबाय। बेनिफ्राय गामियाव गाहाय फाथिनाय जायोमोन आरो बै गाहायनि खोथाखौनो लानानै बिसोरो मिथिं बायदि जानानै बिसोरो सोलियोमोन। न' लुनो सोलोंबाय। बेबायदिनो मुगानि उनाव मुगा बिसोरनि माइन्डआ डेभेलप जाबोयै दा बेबायदिनो गामिनि महर मोनबाय आरो ज'यै बिसोरो रायजो खुंबाय। गावजों गाव सहाय होलायलायनो सोलोंबाय। बेनिफ्राय फैयै फैयै जोंनि मानसि हारिया दानि नैबे गोदान जुगनि गोदान मुगायाव महर गुस्लायबोबाय। थानाय जानाय गासैबो सोलायजोब्बाय। रोजा रोजा मानसिनि जोनोम जाबाय। गिदिर न' बां गारि मथर बिल्डिं गासिबो जाजोब्बाय। लोगोफोर, आंनि दिनैनि मानसि हारिनि जारिमिन, मोख्रानिफ्राय मानसिया मोख्रानिफ्राय माबायदिहाय आदि मानबआव गुस्लायलांदोंमोन, आदि मानबनिफ्राय दिनै माबायदिहाय मानसि महराव गुस्लायबोखो, बेनि जारिमिनखौ नोंथांमोननो फोरमायहरनाया बेखिनियानोमोन। लोगोफोर, नोंथांमोनहा दिनैनि आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों अन्नानै कमेन्ट बक्सआव फोरमायहरदो। दा दिनैनि थाखाय आं दोनथ'बाय। बेखिनियानोमोन। गोजोन्थों, खुलुमबाय।